एसेबां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों जोंनिफ्रायथ' बिदि लिक आउट जालांदों बेफोरबायदि नङामोन आरो माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनैनि बेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायनानै बयखौ बेदिनाथि ब्लग्सनाव आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आङो दिनै नाफाथि बिनानावनि सायाव फंनैसो बुंनो फैदों दा बावैसो आङो भिडिअ नुदों बिथांनि चेनेलाव माने बिथांमोना क्लारिफिकेसन होदों जयै माने गावखौ हमग्रा बुग्राफोरजों जयै ओमफ्राय आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोन्दों आरोना ओमफ्राय गाव हारसिङैनोथ' क्लारिफिकेसनखौ होबाय थाखादों बिथांनि बिब'आबो होबाय ओमफ्राय दा गोबां मानसिफ्रा अब्लाबो फोथायनो गोब्राब जायोना लोगोफोर ओमफ्राय दा बिथांमोना जमायै क्लारिफिकेसन होनायखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय दा बिथांमोना मा बुंदों बिथांमोना मा बुङाखै बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो खोनासंलांदो ओमफ्राय आं फंनैसोल' बुंनो नागिरदों आरोना माने नाफाथि बिनानाव नोंथाङा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला एबा नुदोंब्ला नोंथांनाव आं मोनसे खावलायनाय नोंथाङा जेरैबायदि सिगाङाव सोलिबोदोंमोन नोंथाङा जेरैबायदि भिडिअसफोर खालामबोदोंमोन थिग बेबायदिनो नोंथाङा भिडिअसफोरखौ खालामफिनब्लानो जाबाय मानोना नोंथाङा सासे जाखांफुनाय इउटुबार एबा आंथ' उन्दैसो बुंनो माने आंथ' गिदिर इउटुबारबो नङा अब्लाबो आं नोंथांखौ खावलायदों आरोना बिनानाव माने नोङो जेरैबायदि सिगाङाव इन्जय खालामोमोन इन्जय थायोमोन बेबायदिनो भिडिअसफोरखौ हगारफिनबानो जाबाय मानोना आं नोंथांनि भिडिअखौ नायबाय थायो नालाय ओमफ्राय दा आरो बिनानावा गोबां मानसिफोरनो गावनि क्लारिफिकेसनखौ होबोबाय थानांबाय एबा फैसा हाबनायनि जाहोनावबो फैसा हाबनायनिबो क्लारिफिकेसन होबोनांबाय बिथाङा बेंकनि प्रुफबो देखायनांबाय अब्लाबो गोबां मानसिफ्रा फोथायाखैमोन ओमफ्राय दा जयै हमग्रा बुग्राफोरजों जयै क्लारिफिकेसन होनायखौ गोबां मानसिफ्रानो नुयोब्ला फोथायगोन एबा बुजिगोन जाथाया माब्रै जादोंमोन जाथाया माब्रै नंगौना नंमारामोन बेफोरखौ बुजिलांगोन होननानै आं मिजिं थिनाय थादों आरो ओमफ्राय दा गोबां मानसिफ्रा जुदि आंनि भिडिअनि गेजेरजों बुजिनानै नायदो बिथांमोना मा जामारदोंमोन आरो गोबां हायोब्ला नोंथांमोनाबो बिथांनि भिडिअखौ शेयार खालामनानै होब्लानो जाबाय ओमफ्राय दा आं मा बुंबावनो लोगोफोर अखानि बोथोरबो भिडिअसबो खालामनो हाया दासान्दि ब्लग भिडिअबो लाबोनो हायाखै जेरावबो थांनोबो मोनाखै ओमफ्राय नानियाबो बिराद डिस्टार्ब ओमफ्राय संनाय खावनाय जानायखौलाय बेसेबां भिडिअ होबाय थानो ना लोगोफोर ओमफ्राय दा आङो बेयावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौ ओमफ्राय नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं होनानै होनोसै लोगोफोर आरो आंनि लास्टआव मोनसेल' खावलायनाय रायजोफ्रा गोनो गोथो जेबो सानालासे बिथांनि भिडिअखौ मोजाङै नायनानै बुजिब्लानो जाबाय आरो नाफाथि बिनानाव नोंथाङाबो बयबोथ' फान्थावस्रि होनबा मिथियोना गावनो बुंनानै लाखायो फान्थावस्रि बिथाङाबो नोंथाङाबो भिडिअसफोरखौ जेरैबायदि खुसियै लाबोफिनोमोन थिग बेबायदिनो लाबोफिनब्लानो जाबाय बेनो आंनि खावलायनाय आरो लोगोफोर आरो नाफाथि बिनानावनिसिम बाय बायसै दिनै बे समाव दाखालि 4 थारिख फुंबिलि 4टा बाजियाव जिहेतु जानानै थांनाय जाथाय बे जाथायनि सोमोन्दै मोननैबो पार्टिजों बा बालागाव समाजनि सेंग्राफोर आरो जिहेतु लामाजों थांबाय थानाय गामि खाथिनि नाफाथि इउटुबार बिथांमोननि गेजेराव जिहेतु भुल बुजाबुजि जाथाय जालाङो बे जाथायनि सोमोन्दै दिनै बे समाव बिसोरो मोननैबो पार्टिजों गोरोबलायनो होननानै सानदों सेंग्राफोर आरो नाफाथि इउटुबार बिसोरो सानैबो बा मोननैबो पार्टिजों भुल बुजाबुजि कमप्रमाइस खालामलायसिगोन माने दाख्लै जालांबाय बेखौ लानानै दिनै मोनसे कमप्रमाइस होनो नागिरदों नाफाथि हाज'वारिजों जों जमा रायज्लायदोंमोन बिसोर लानानै ओरैबायदि जादों आरो दाख्लैनि केसाव बेबायदि
इसां मानि भाइरेल जानायनि माबा नङामोन बेखौ बेलेगासो लिक आउट खालामनानै भाइरेल खालामना होदों जोंनिफ्रायथ' बिदि लिक आउट जालांदों बेफोरबायदि नङामोन आरो माने भुल गोरोन्थियावसो जाफ्लांनाय बेफोरबायदिया मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जानाय बेखौनो लानानै दिनै सावरायनानै जों जमा गोरोबलायनानै थानो होननानै दिनै नैबेयावहाय जमा जाफैदों आरो जोङो गोरोबलायना थागोन होननानै बेखौनो रायजो राजाफोरा नुदोंबा नैबे नाफाथि हाज'वारियाबो माने 2टा बाजियाव बयबाबो जेनेबा जोंबो एसे सन्देहखौ खालामखागोन नालाय हरनि 2टा बाजियाव बिदि थाब फैयोबा जोंबो एसे सन्देह खालामखागोन बेखौनो लानानै गोरोन्थियावसो बुजिलायनाय जादों नालाय बिदि एसेबांबो माबा जायाखैमोन ओमफ्राय जोंनि गेजेरावबो बिदि एसेबां माबा जायाखै आरो बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनानै रायजो राजाखौ मिथिहोनो बेबायदि जायाखै होननानै मिथिहोनो दिनै जों नैबे क्लियारिफिकेसन आरो नैबे माबाखौ गोरोबनायखौ लाबोनो जों जमा जादों बेवहाय नाफाथिया मा बुङो? खुलुमबाय बयखौबो रायजो राजा नोंथांमोननिसिमहाय ओमफ्राय आङो दिनै बेखौनो बुंनो सानदों जेनेबा जिखिनि जोंनि बे भिडिअआ माने भाइरेल जानानै थांबाय बिनि बागैनो ओमफ्राय दा बे भाइरेल जाना थांनाय भिडिअआवहाय जोङो जयै माबा कनफारेन्स खालामनो भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय दा जोंनाबो माने भुल जायाखै नङा जादों जोंबो एसांखिनि बेबायदि हर टाइमावहाय जोंनाबो लाखिफैनाया जोंनाबो माने गोरोन्थिया जादों आरो दा बिनि थाखायनो बिसोरबो बुजिस्लाबियाव जेनेबा बिदिनो एसे एनायनि जाबाय ओमफ्राय दा बिसोर आदामोनाबो जोंनि गामि खाथिनिनो ओमफ्राय दा बिसोरबो माने इसां बिदि हरनि टाइम समावहाय बिसोरबो माने डिउटि नेदोंमोन आरो बिसोरनि गामियाव माने बिराद सिखावफोर जों मोननैबो दोलोनि गेजेरावहाय भुल बुजाबुजि जादोंमोन दा बे जाथायखौहाय जोङो मोननै दोलोजोंहाय कमप्रमाइस खालामबाय